जिरायथ' दे आं वाशरुम थांना फैनि मामिखौ लाखिथ'। जागोन दे। ब्रुम ब्रुम आं दानो फैफिनगोन मामिखौ नायथ'। मामिया ए होननो थांदो ए। बा हाथरखिया देरथारबाय माथो। देरबाय गुमै। थागोन ना थाया जाखो एसे बामना नायनां। आनै बोलो बोलो। थानाय नङानदां। फै बामनां एसे फैदो। ओइ मामि मामासो मामा। सिनायिखौ थाला नामालै बियो। बोलो आनै हाथरखि। देरनानै बिराद सैतान जाथारबाय आंलाय रावजोंबो थानो नागिरला। ओमफ्राय बैनाय न'खरफोराव गासिबो मोजां दंजोबो ना? औ गुमै गासिबो मोजाङैनो दंजोबो। आंहा सोलाबथारलालै बैनाय थाङो होनबाबो थांनो मोनला। बारियावबो बायदिसिना मैगं थाइगं गायनाय मानाय दाउ अमाफोरनि थाखायनो जेरावबो ओंखारनो मोनला आङो। आं थांनो सोलाबाबाबो नोंसोरो फैबाय थादो सम सम। जोंहाबो नै बिदिनो गुमै नानि देरनायजों जाबजों जेरावबो ओंखारनोनो सोलाबला बिमाया। दानिफ्रायनो बिराद दुस्थ' खालै गुमै हमथास्लाबनो हाया। देरबायथ' सालु जाहांबाय। आलासिफोरखौनो दाफैदों सानथारो आङो फैनानैसो सिनबाय थाबावो। एफा मोजां आसुगुरासो गाज्रि जाजोबसिगोन आंना। बाजै फैथारलायबाय मानोबा हाबफैखो। बाजै सफैबायहाय ना? औ बाजै सफैबाय। मा खालामदों नोंलाय? आंलाय मा खालामनो नै साहा फुदुंदों आङो। बाजै आं साहा फुदुंदों होनदो थुदो जिरायदो आं साहा लांगासिनो दङ। बाजै गासिबो मोजाङै दंजोबो ना? जोंनि मोजां गाज्रिखौबा मानोबा नांगौलाय दा गावनोबा। बाजै आं मा सोंदोंनो खोनादोंना? औ हायना औ गासिबो मोजाङैनो दंजोबो नोंनियाबो आंबो गासिबो मोजाङैनो दंजोबो। थुदो ना जिरायहैदो मानो बाव फैखो आं साहा लांगासिनो दङ थ'। दे होमबा बाजै लाबोबाय था। औ थ' आं लांगासिनो दङ। मा जादों बाजैया रायलायगोनसो रायलाया खालामगासिनो ना आदाजोंसो? थ' हायना थ' जिरायहैदो थ' आं साहा लांगासिनो। जागोन बाजै। बिसोरनो साहा फुदुंबायनानैनो गरमजों मोदोमानो गोदौखांजोब्बाय आरो बिस्रा बावहाय मोजां गाज्रिसो सोंनो फैदो। हायना जिरायदो मानोथो गसंखो? जागोन आदा जागोन जेबो नङा दे आं बाजैजोंसो ओंखाम ओंख्रि संफाहैनोसै। नों बाजैया संखाजोबखाबायदां हायना नोंलाय मानो संबावनांगौ जाखो? एसे गोजाननिफ्राय फैनानै मेंगोरोनो। जेबो नङा आदा साहाया नै। दे हरदो दुमफाव। आब'आसो गरमाव खस्थ' मोनबायलै ना? गरमालाय गरममोन आरो दुमफाव। हायना साहाया लोंदो दे। जागोन बाजै नोंबो लोंदो दे। दे बैनाय लोंहरदो। आंनि आफा हरनाय सफायावसो गथ'खौ फज'ना दोनदो दा हासुना होबासो। एसेल' हासुना होथो बे गथ'आ बे सफायाव। बिनि थाफैल' खेबना हरखुमागोन आङो। मा नांनायनिफ्राय फैलाबायनांगौथाय। आं एसे ओंखाम ओंख्रिनि जगार खालामहैनोसै। थ' बाजै आंबो थांफानि। बाजै औ हायना बुं दे। बाजैया हाबानि उननिफ्राय खेबसेबो न'आव थाङाखै नामा? थांहोआ नोंदाया खामानि मावनांगौ होननानै ओंखायनो थांनो मोना आङो। खननैसोल' जादों दाबो न'आव थांनायानो। आफाया लेंहरबाय थायो आब'मोनहाबो लेंहरबाय थायो थांहोआ नोंसि नोंदाया। न'आव थांनो होनबाथाय रायसोगारो आंखौ बिरादनो। आदाया नोंखौ रायो नामा बाजै? औ हायना नोंदाया आंखौ बिराद रायो। मालाबाथ' जानो बायदि रायखाथारो एकदम मोखां खाथि फैनानै। मा आदाया एसेबां रायो बाजैखौ? आदायाथ' सिगाङाव आंखौ बेबायदि रायफेरामोन नाथाय बाजैयालाय मानोथो जोंना थांथारा? आं होनखाबायना हायना नोंसि नोंदाया आंखौ जानो बायदि रायथारो होननानै बेखायनो आङो जेरावबो थांनो मोना। आं आदाखौ बुंलांगोन दे बाजै मालाबा नोंसोर सानैजों जोंना आलासि जाहैयो होननानै। मानिगोन खोमा नों होनबालाय। मा जाहोननि थाखाय आदाया बाजैखौ जानो बायदि रायो? जाहोना मा जाथावथाव? दे बाजै ओंखाम खुरजासिगौमोन नामा? जोंहाबो थाब थांफिननांगौ। औ खुरसै। बिफा आरो आदा नोंसोर जाग्रोदो दे जों दा जानोसै बाजैजों आंजों दे। मामियाबो बिराद डिस्टार्ब खालामसै आरो ओंखाम जाबाथाय। नोंसोर जाग्रोदो दे। दे हायना दे दाहाय जाबानो जाबाय दे। दे हायना एसे थाब ओंखारदो। दा कारफिउ सोलियोबा एसे दिगदार जागोन लामाफोराव। बेमारफोराबो माथो जोबनायनि नामखौनो लाथारालै बैनाय। माथो बुंबावनो मानसिफ्रानो थांलाय फैलायानो जोबनोनो थांथाराबा ओंखायनो बेमारफोराबो जोबनो थांला। बोसोर माबा आलदासो बेमार ओंखारलायलांबाय। देग्लायबो बोसोरनैया ओरैनो लस थांबाय फरायसाफोरनि थाखाय। बेफोरावनोथ' खायसे गथ'फोरा गाज्रि जायोलै गुमै। स्कुल गैया मा गैया लेखाबो फरायला लेखाबो दांला मा जाबावनांगौथाय। आदा औ आगै दे बुंलाय। आं एसे नोंजों माबा खोथा रायलायगौमोन। दुमफावासो
माबा होनबाय नामा बेखौलाय दे बुंलाय आगै हायना थांफिनदो नामा दे थांदो दे आगै मालाबा फैफिनदो दे दा काफिउ सोलिबा दिगदार जागोन लामाफोरा पुलिसफोराबो जि बुसोगारोनो माबा मानसिफोरखौ थांदो दे थाबनो औ बाजै थांनोसै फिफा औ बिमा थौ बारा गोबाव थाजाला थांनोसै थ'दो फिफा मामिखौ लाबोदो आदा थांनोसै दे आगै थांदो मालाबा मोजाङै फैफिनबानो जाबाय फैनाय गाज्रि दामोनसै दे मालाबा फैफिनदो दे माखौ गाज्रि मोननोब्रा गुमै दे थाथ'लायदो आब' गुमै थाथ'लायदो दे थौ लामासिम दोनलांसां थांस्रांनानैसो सान्थि मोनबायहां गथ' गथाय दावराव दावसिनो सफायावसो हासुखोना माखोथाय आयाव गथ'आ हासुमारबाय आं सानखाथारदोंमोन बे गथ'आ बे सफायाव जिरायना हासुमारगोन होननानै हासुमारबाय आयै हासुनानै होलांमारबाय माला रानबावनांगौ जाखो बे सफायालाय सान्दुं गैया मा गैयानो हाबथिब्रा फैनानै आयै आंनि फेभरेट सफा दामुसि फैना लानानै लेथें फेथें खालामलांजोब्बाय आदा थादो दे जों थांनोसै दे आगै थांदो आदा मालाबा बाजैखौ लानानै थांदो जोंनावबो जागोन दे आगै मालाबा सम मोनोब्ला थांगोन आङो सम मोनोब्ला नङा आदा बाजैयाथ' जोंनि न'खौ नुफेराखै थांफेराखैबो मालाबा सानैजों थां जागोन दे हायना मालाबा थांगोन आं थांब्ला खबर हरगोन दे होमबालाय आदा थाथ'दो दे बैनो थांदो होमबा ना औ दे गुमै थाथ'दो आनैयालाय माथो उन्दुबायसो नामा उन्दुआखै उन्दुसिगोन खोमा सिरि जाबाय गेले मेंथारबाय बियो दे होमबा गुमै थाथ'दो हायना थ'दो हायना आरो बैनाया गाज्रिसो मोनलांखो ना माखोथाय फाग्लि खर' गाज्रिया बेदराव बारा बानलु गोसा दाहो होननायखौ खोमाथारदोंसो बियो मेब्ला बै बायह्रानि जिया लाबोफादो बिराद असभ्य मारलै बियो मा दाबो सफैलाय जाखोब्रा अबेयाव मा खालामबोखो बारा गोबावबा नेगारनाय नङालां मोनसिगोन होनैनो खय घन्टा खालामखो बियो फैग्रोथों र' बिगुरा Excuse me? आं सिनायासै नोंसोरखौ सोर जाखोमोनथाय सरि बिनानावमोन आङो सिनायै मानसिफोरजों रायलायनो बायो होद माबादि सिख्लाफोरलै बिसोरो गिलायलाङोलां बे फाग्लायाबो दाबो सफैयाब्रा माबा होनदों नोङो नोंसोरो अबेनिमोन बिनानावमोनहा आरो बहा थांनो ओंखारबोदो बिनानाव सरि एसे लेट जाबाय नोंसोर आरो सासे फैबावबाय नाइस बडि मा मोनदों नोङो सोर जाखो सिनाखि होदोब्रा समायनाथार नोङो मा होननाङो पार्सेन्ट जानो लुगैदों बबेनि सिख्ला आंबो जेबो मिथिया मा नोंबो जेबो मिथिया अब्लालाय माथो रायलायबाय थादो बबेनिफ्राय फैदोंथाय दहायनिफ्रायनो फैनानै रायलायफैगासिनो दं थांनो थिनबाबो थाङा आच्छा बिनानावमोन जोङो थांनोसै नोंसोरबो बबेनि जाखोमोनथाय नोंसोरबो न'आव थां बोथोरफोरा बारा थिग नङा बिदि लामा सामा बेरायलाबायोब्ला मानसिफोरा एसे गाज्रि नोजोरफोरजों नायलाबायनो हागौ नोंसोरो न'आव थांनायानो गाहाम जासिगोन मबाइल नाम्बारखौथ' होलांदो होद माबा गोदाव सोराव मबाइल नाम्बारसो बिलाबायबायलै ओइ जारौमोन बबेनि जाखोमोनथाय नोंसोरो न'आव थां बे कर'ना भाइरास जादों होननायखौ नोंसोर मिथियाखै नामा मा लामा सामा बेरायलाबायदों नोंसोरो न'आव थां आरे हेन्डसाम बय मबाइल नाम्बारखौथ' होलां नै दानो पुलिस लिंहरगोन आं बाराबा नोंसोरखौ हमनानै जेलाव सोना दोनहैगोन मिथिबाय माबा थांदो बिनानावमोन नामखौथ' खोन्थादो आरे नोंसोरखौ थांदो होनदोंना आङो थां नोंसोर जुदि दानो थाङाब्ला बै दैयाव साफा खालामनानै गारहरजोबगोन आं मिथिबाय इडियट होद मा फाख्रि जायलिलि सिख्लाफोरलै बिसोरलाय साइसनो फालतु साला थौ जोंहासो बिसोरनि थाखाय लेट जाबाय थ'दो हाय पापा हेलो बेटा मा
खबर होदों दिनै पापा निउस पेपाराव? खबरफोराथ' गोबाङानो होदो सोरखौबा हबनाय सोरखौबा खानाय सोरखौबा बुनाय बायदि बायदि ओमफ्राय जोंना नै कर'ना भाइरासनि थाखाय इन्टार डिस्ट्रिक्ट बन्द जालायबाय अ पापा बन्द'आनो जोबनो रोंला माथो। जेरावबो ओंखारलांनो नाङा आइ सोरबाफोर लिंहरदोंबाबो थांनो नाङा ओरैनोबा भाइरासआ जोबोद गाज्रि जागासिनो दङ। औ आइ जेरावबो थांथ'नो नाङा दे जेब्लानासिम बे बन्द'फोरा जोबस्रांजोबा जेब्लानासिम भाइरासफोरा एसे खमायलाङा अब्लानासिम नोङो न'आवनो थाबाय था। अके पापा आं न'आवनो थाबाय थागोन। फिफा जुसखौ लोंसैमोन ना? मानि जुस मम? मेंग' जुस खालामदोंमोन आङो। मम आंबो लोङो। पापा नों लोंगोन ना? औ लाबो दे। दे मामि नोंबो जिरायदो।